बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे टप 10 बे 2020 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव आङो बर' मिडियामनि मादाव टप 10 नि गिबि जायगाखौ आवग्रिनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय नोंथाङा अल आसामनि टप 10 आव थांनो थाखाय 3 मार्क नांगौमोन, नाथाय बेखौ मोननो हायासै। बेयाव मा फोरमायगोन? बेयाव जेबो एसे दुखु अब्लाबो जेबो गोजोननाय गैथारैबो नङा, मानो होनब्ला आं जिहेतु बर'नि टप 10 आव हाननो हादों, थेवब्लाबो नाजादोंमोन आङो अल आसामनि टप 10 आव मासिखौ लानो थाखाय, नाथाय बे 3 नम्बरनि थाखाय थालांबाय। इयुनाव आं सासे इन्जिनियार जाहैनायनि सिमां दं। नोंनि फरायनाय समाव बिमा बिफानि माबायदि मदद मोनदोंमोन? आं गोबां मदद मोनदों, मानो होनबा आइ आफाया आंखौ उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव दोननानै आंखौ फरायनो सुबिदा होदों एफा गोजानाव। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानो। फरायनायखौथ' गोब्राब होननानै एसेबां बुंनो हाया, मानो होनोब्ला जों जेब्लानो गोसो होनानै फरायो अब्लानो जोंनि थाखाय गासिबो इजि जानानै फैयो। आरो क्लासाव बुजायनायफोरखौ मोजाङै खोनासंनानै बुजि मोनोब्लाथाय अब्लानो फरायनायाव एसेबां हेंथा फैया, अब्लानो गासिखौबो बुजि मोनजोबबानो फरायनायाव हेल्प जायो। आं इयुननि फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानोदि गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै मोजाङै गोसो होनानै फराय, थि थांखि लानानै, अब्लानो बयबो जाफुंसारगोन। आं दा रङियायाव प्रागमेटिक एकाडेमियाव एडमिसन लादों। दुलाराय आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय 2020 मायथाइयाव बिथांनि बिफा गजेन्द्र चन्द्र बर', बिमा मिनालि बर' बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानिफ्राय फरायनानै देग्लायनि 15 कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ सेथि मासि आवग्रिनो हादों। जों साइकेलजों लोगोसे आर'नाइ आरो आर'नाइजों लोगोसे 5000